लेटेर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे भिडिअ बानाय सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। चिरां जिल्ला बेन्दोंनि दाजानाय मानास आलासि जिरायसालि कनफारेन्स हल बर' हारिनि आथिखालाव सोलिबाय थानाय थासारिखौ लानानै मिरु एबसु आफादगिरि मानगोनां दिपेन बर'नि मासि लानानै दैदेननायाव बर' हारि माहारि आफादनि दैदेनगिरिमोनखौ लानानै सावराय मेल खुंदों। बे जर'खा सावराय मेलाव बर' थुनलाइ आफाद, बर' रेबगं गौथुम, दुलाराय बर' हारिमु आफाद, दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद आरो बर' बिफाननि फोरोंगिरि गौथुम दैदेनगिरिमोना बाहागो लादों। आसाम पुलिस बिफाननि मोनसे जाफुंसारनाय 10 कौटि रांनि ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। शिबसागर बियाबनि एमएलए आथिखालाव गगैया गासै केसनिफ्राय उदां मोनबाय। खौरां मोन्नाय बायदिब्ला आथिखालाव गगैया गासै केसनिफ्रायनो रेहाय मोनबाय आरो थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां अखाफोर फैसिगोन होननानै खौरांगिरि मेलाव जादों। आसामाव 24 घन्टानि गेजेराव कर'ना पजिटिभ मोननो हादों। 2479 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों आरो 30 जन सुबुंनि जिउ खहा जादों। गासै कर'नानि जौखोन्दोआ जाहैबाय 2.70।